So hey guys, welcome back to my YouTube channel. दा आं मायाव दं होनोबा आं गामियाव एसे खामानि मावनो फैदों हाबानि थाखाय। थेवबो माने दिनै हाबा नङा आरोना लोगोफोर, सानथामनि उनावसो जागोन हाबाया। So बिदि होननानै लोगोफोर भिडिअखौ स्क्रिप्ट खालामना, मानो होनोबा आं हाबा खालिनिखौबो बेयावनो जमा हेगारनाय जागोन। So होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। बिस्रा हारसिं सैनांदों नै गाइस। मन्दप बानायबाय दं आरोना गाइस। मा खालामदो इयावलाय? हाबानि लिस्ट माइरं दालिनि खानाय। आच्छा। आखा बोरै कमप्लिट आंना? मोलोङाखैना? मोलोंबासो आगोमरा गासिबो लाबानो जाबाय जा। आंनो होआबाबो जायो बेदरखौ। मा होनदो? So guys, दा जोङो ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरोना, ओमफ्राय दसे जिरायनानै खामानिखौ मावफिननोसै। मा सिन्था खालामगासिनो नोंलाय? गाइस मोननैथिंजायनि माने ओंखाम ओंख्रि संनो थाखाय बिदि माने जावदों आरोना। बैथिंजाय आरो नै आबै आबौमोना ना सुबाय दङ जानो थाखाय। नैबे नानि खर' इयो, ओमफ्राय बिथिंजाय आरो मा सुबाय दं मिथिया आरोना। मा जिनिस मा बुस्थु इयो? बिबौ नामा? नानि नामा? नानि खि? मा खालामगोन ओमफ्राय इखौलाय? जागोन ना गारगोन? अमानो होगोन? आच्छा आच्छा। আচ্ছা মাথায় কি কি বনাবো? ও মুড়ি ঘন্টা। আচ্ছা এইটো আৰু কি? এইটো কিহৰ কাৰণে আনিছে? আৰু ভালকে ধুইছি না ধোৱা নাই? ঠিকে আছে। ডাইলগ মাৰিনা होबानो जाबाय नोङो। ভাগিনী কি কৰিছে? দংকল সেরবা করছি। ও পানির কারণে মানে রে মাছ ধোয়ার কারণে তো মানে দংকল মারি আছে। আচ্ছা ঠিকই আছে। guys, jabuni habar namanya. Wood. Good banget. I love you. Nice. Love you too. Nice. Ang ninjaw guys, ang ninjaw. Beren udah sama dah. Sama kayak Moजां नुदो Woohoo! पेन्देलफोरखौ नाय आरो गासिबो नाय जा डिजाइन माने मैयाफोर सानफोराव मोजां नुवाखैमोन आरोना सानफोराव भिडिअ लानाय दोङोमोनबाबो मोजां नुवाखै नै आरो खैना जग्राखौ माने दा बानायखांबाय आरोना नै इथिंबो मन्दाप बरा नुबाय आरोना माने जायब्रेंबाबो गोसो थोयोलै मोजां संसार जालांमानो दानि जुगाव मोजां संसारल' जालांनांगौ जायब्रेंबाबो ना गासिबो माने गासिबो खैना गोदानखौ गाबोन खिथिगोन आरोना माने बरानियाव फज'नायखौ दोनगोन आरोना बेयाव नैबे माने आबै आरोना जोंहानि गाहायथारलै आबैया आंसो केमेरायानो गैया नै ओइलाय केमेरा नै नै बुरैया Hei bro, hatai hi kamla.
सिख्ला गोजालाय जोंना Nah, sekolah kerja. एक्टरखौबो देखायना होबानो जाबाय एक्टरखौबो नै गाइस एक्टर आरो दे गया यो yo nice ya hey wow जा दामी usur kali guys Kang lapak hai pa man lưng rồi guys mình ơi ayo फाग्ला एबारना नै गाइसमोन गेटआव होनो थाखाय गोथार जुलि बानायगासिनो बिथांमोना स' होमबा आं लोगोफोर भिडिअखौ इसेबांबो गोलाव बानायबाय थाला डाइरेक्ट हाबानि फैखासिगोन आरो ना एबार ए गाइस नुजानो लुगैथारदों बिरादनो लादोब्रा नै गाइस लादो 3 days later. स' गाइस नेनानै दिनै हाबाया सफैमारबाय दा आंजों लोगोआव दङ बिलिफां दा जोङो थांनो थाखाय रेडि जाबाय गाइसमोन ओमफ्राय आदा सासे थांनो होन्दोंमोन ओमफ्राय लिंनि आरोना जों जमा थांसै आरोना गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय नै गाइस हाबा जानो थांग्राफोरा नै फालो सोर मा जागोन खोन्थाहरदोब्रा जानोसै मा जागोन ना जानोसै ना जागोन नोंलाय मा जागोन नों मा जागोन जिजौआव जायो आरोना स' गाइस खैनाखौ दा नुथाखै लासैनो नुगोन आं देखायलांबाय थागोन गाइसमोन एबार गाइस नै ओंखाम जाग्रा इदि मानसिफोरा जायै थांबाय ओमफ्राय एबारनो जानोसै जोङो माया जगोन लब्रा ओंखाम जानो जदो जों ओंखाम जानो दंबावो गासिबो मानजों ओइयाव सोनांगौमोन नामा ओइ जासिगोन दाबो ओइनो एक्ट्रेसफोरा दासो फैदो जानोसै गाइस जोंबो जानोसैब्रा जानो थाखायथ' जबाय दा जों ना मा होनो Hei, kau tahu tak? मोजां जादों मोजां ini माबा होनो Papa, sanaiफोरा नै बया बुजा आरोना मानसिफोरा वाव निचे आरो बैराथि जादों गाइसमोन बैराथि नै निचे बैराथिफोर जादों वाव गारि आराम जाया wah laris siapa mata mayu tali praya mamet top meramis मा जानायमोनलाय नोङो अमा ना जानायमोन अमा बर'नि अमा जादों आरो ना बर'नि Harus aku jauh sama saya.
स' गाइस दा जोंनि हाबानिफ्राय फैबाय आरो ना जाना फैबाय आरो मावा दाङानो ब्रुनो स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामना होबानो जाबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरो ना गाइस नामा औ